प्रमद बर'आ सान हर जातिनि खोथा बुंग्राया दिनै बै फिरफिलाखौ नायनानै ला। बर'नि हिन्जावा सारिखौ खमावबो 20, 30, 40 हाजार 50 हाजारनि सारि गानो। फिरफिलाखौ नायनानै ला। फिरफिला जिनाय फिरफिला बे एबसुनिबावसो एबसुनि होमबा दिनै दिपेन बर'आ बेखौ नायफैनो सम गैया नामा? बेयाव मोनसे नाटक मोनसे ड्रामा सृष्टि जादों। माखासे इउटिउबार माखासे पर्टेलफ्रा थांनानै सानफ्रोमबो सिरियाखानानि जन्तु बायदि बिथांमोनखौ डिसप्ले खालामनानै माने नेगेटिभ माखासे प्रचारखौल' खालामबाय थानायखौ आं फिरफिला जिबावनायसो सासे हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बिथांनि फिरफिला जिनाय दा बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा? आरो नैबेखौ नाय बेबायदि जेरैबायदि नै हाग्रा बंग्रा माने नै नायथाव जाया बेफोरखौ साखोन सिखोन खालामग्रा मानसि गैया नामा? दिनै बड'फा सुपार 50 बानायनानै UPSC नि थाखाय 50 सा APSC नि थाखाय 50 सा प्रमद बर'आ जोबोद उपेन्द्र ब्रह्मनि सान हर खोथा बुङो। जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा उपेन्द्र ब्रह्मनि खोथा बुङो हर सान, नाथाय बै फिरफिला जिनायखौ लाजियाखै। UPPL লিডার কোন? প্রমোদ বড় লিডার না উরখাওগড়া লিডার না গোবিন্দ বসুমতাৰী লিডার না ফেৰেঙ্গা লিডার কোন? তেওঁলোকৰ UPPL দল যদি ফুটবল এটা টিম থাকিলে তেওঁলোকে কেপ্টেইনলেছ সকলো কেপ্টেইন হ'বলৈ বিচাৰে তেওঁলোকে। प्रमद बर'नि हिन्जावा गावनि सारि मोनसेबो सप्तासेबो गाना। गावनि हिन्जावनि सारि गाननायखौ प्रमद बर'आ सप्तासेबो जुदि गानहोआबा बोसोर जाबाय बियो फिरफिलाया। बेखौ मानो उदिस लानो हायाखै? प्रमद बर'आ सान हर जातिनि खोथा बुंग्राया दिनै बै फिरफिलाखौ नायनानै ला। फिरफिला जिनाय फिरफिला बे एबसुनिबावसो एबसुनि होमबा दिनै दिपेन बर'आ बेखौ नायफैनो सम गैया नामा? बे फिरफिला जिनायखौ मानो बाव बिरहोदों? BPF মই শুভেচ্ছা জনাইছো। কেতিয়াবা তেখেতসকলে নিজৰ মাজত কাজিয়াও কৰে, মৰমো কৰে। ইহঁতৰ দুনিয়াটো বেলেগ, মানে ইহঁতৰ দুনিয়াটো বেলেগ, আমাৰ দুনিয়াটো বেলেগ। 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय खावलायहरदों। बेनि थाखाय आसामनि डाइरेक्टर अफ हायर एडुकेशननिफ्राय गासै प्रभिन्सियेलाइज्ड गभर्नमेन्ट PDUAM गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरनिसिम लाइजाम हरदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ गुबुन बोसोराव फरायसा सान हिसाबै फालिबोनाय बायदियै देग्लायबो गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरावनो 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनो थाखाय खावलायहरदों। 31 मार्च खालि फुंनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनो थाखाय गासैबो फरायसालि बा फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसे मावथि फोरोंगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों। बेनि अनगायैबो हारिमुवारि हाबाफारि कुइज कम्पिटिशन, एसे राइटिं आरो डिबेट बायदिनि बादायनाय लानो थाखायबो खावलायहरदों आसाम सोरखारनिफ्राय। दिनै दिपेन बर'आ बेखौ नोजोर होनाया मोजां। दिपेन बर'आ दिनै सासे जातिनि बा फरायसा आफादनि लिडारा बै फिरफिला जिनायखौ मानो नायनो समाय मोनाखै? ना डिस्ट्रिक्टनि आबसुनि लिडार गैया, ना प्राइमारिनि आबसुनि लिडार गैया? जोंनि बर' माहारिनि जायफोर प्राइमारिनि लिडार, डिस्ट्रिक्टनि लिडार, सेन्ट्रेलनि लिडार, आबसुनि लिडारफ्रा एसे लाजिनांगौ। बे फिरफिला जिनायखौ मानो थाखाय बेहाय बिरहोदों? लिडारफोरनि गारिखौ नायदो। प्रमद बर'नि हिन्जावा सारिखौ खमावबो 20, 30, 40 हाजार 50 हाजारनि सारि गानो। आरो प्रमद बर'आ सान हर जातिनि खोथा बुङो, नाथाय प्रमद बर'आ दिल्ली गुवाहाटि थाङोबा, गुबुन हादराव थाङोबा प्रमद बर'नि हिन्जावा सारि गाननानैसो बेरायो, बर' दख'ना गाननानै बेराया। दिनै प्रमद बर'आ सासे जातिनि लिडारनि हिन्जावा जुदि सान हर दख'ना गाननानै थानायमोनबा प्रमद बर'आ बै फिरफिलाखौ बुजिगौमोन। नुनाय नैबे नुगासिनो दं नोंथांमोना। नैबे फिरफिला नोंथांमोना नुदों जानो हागौ। बे फिरफिला जिबावनायसो सासे हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बिथांनि फिरफिला जिनाय दा बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा? आरो नैबेखौ नाय बेबायदि जेरैबायदि नै हाग्रा बंग्रा माने नै नायथाव जाया बेफोरखौ साखोन सिखोन खालामग्रा मानसि गैया नामा? दा बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा? लास्ट बेनो कुइसन। दा आङो जोंनि बर' माहारिनि गेजेराव आङो मोनसेल' आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा बै फिरफिलाखौ नाहर। मुंख्लंसालियाव आं दिनै फंनैसो बुंदों। बैखौ नायदो।
बे फिरफिला जिनाय ना जिनाय नङा नङा औ बे फिरफिला जिनाय नोंसोरखौ जुगामि बावनो हाया Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
जुगामी फुजिबाय थागोन जुगामी